हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। लोगोफोर नै दायो आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव। दा बेलासि सम जाबाय, दायो दुगैनाय सम जाबाय नालाय आं दायो दुगैनो नागिरदों लोगोफोर। दा बिराद गरमथारमोन दहायो सानाव, बारानो बारा गैयामोन, गरमजोंनो असान्थि मोनथारदोंमोन। थेवबो माने टेबोल फेन लायै लायै जिरायनानै दंबाय थायोमोन आरो बिराद असान्थि। आरो फारसेथिं आंना मोनसे डिस्टार्बा जाहैबाय माइसुं बेरनाय। बे माइसुं बेरनाया ओरैबायदि असान्थि खालामबाय आंखौ, खेब खेब मानलु मानला, माने थानोनो सुखुवा आरो। माने थाब थाब गुस्रुनांगौ जायोमोन दै गुसुजों, होमबासो दसे आराम मोनोमोन आरो फेनाथ' कन्टिनिउ थाखाबाय थानांगौ। बहाबा थांनांगौ दंबाथाय बिराद जारला मोनखायोमोन आङो। माने लंपेन्ट गस्ला गाननो हाया मा हाया, बहाबा थांनो गोनां जाबा बिराद असान्थि। बे माइसुं होननाय बुस्थुआ नै मोदोमानो दरसेबो मोजां गैला। दा बे माइसुंजोंनो गाज्रि जाजोब्बाय। दा आङो बेलासि जाबाय नालाय दा दुगैनोसै आरो। दैयाबो बिराद असान्थिलै लोगोफोर, जोंना ओरैबायदि आइरन गोनांसो। बे आइरननि थाखायनो दैयानो सराबानो जाया, माने सरथारनांगौ जायो जोंना। दैया सराबानो दुगैजाया, गामसा गस्ला गासिबो गोमो जाजोबो। दा नायनो हागोन नै दैया जोंना माबायदि, फिल्टार गंनै बहायनानै दोननांदों आं दुगैनो थाखाय। मोनसेया दुगैनायनि, लोंनायनि, गाननाय जोमनाय सुनो बिराद सम लाखायो आरो। बाल्थिंफ्रा नायदो माबायदि गोमो जाखो, नै दंखलाबो अबस्थायानो गैला। नै बिराद गोमो जाजोब्बाय, नै बालाफ्रानो गोमो जाजोब्बाय। माने आइरनानो आजां गाजां आइरन दङ, डाइरेक्ट लोंजाया फिल्टार खालामाबानो। बालाफ्रा नै माबायदि गोमो जाजोबखो, रिंफ्रा नै दैया आजावनानै दोनग्रा नै बेथ' अबस्थायानो गैसिनला, बिराद गाज्रि नुबाय। नै बालायानो थाब सोलायनांबाय थायो। बेबायदि सरनानै दुगैयाबानो दैया जाया आरो। गामसा गस्ला बेयावनो बिराद टाइम लायो, बेयावनो माने दुगैनांगौबाथाय बिराद सम लायो आरो। ओमफ्राय जि गांसे जि जोम सुनांगौबाबो दैया सरनायावनो टाइम थाङो आरो, दै जागौमानिनो। ओमफ्राय नै बिथिंबो हाग्रा जाजोब्बाय। बेवहाय माखासे मैगं गायदोंमोन आं, माने जिंखा। बे जिंखाया ओरैबायदि मानग्लोबबाय, फिथाइयालाय थाइदों खिन्थु जादा मोजां नङा, जोलैया एसे गोरासो आरो। फिथाइयालाय थाइबा थाइनै थाइदों, जेबो मुलि होनाय जायैखाय मोजां जायासै खोमा। आरो जोलैयानो बारा थिग नंखाया आरो, हाग्रा जाजोब्बाय, हाग्राबो दुब्बाय। नै फिथाइया बिदि थाइदोंमोन, बिबारालाय अयथासार बारो। बे नैबे फिथाइ, गाइखेर साहाखौ लोंसै आरो नै दाना बेलासि समफ्राव एसे, माने दाबायदि गरमाव मोनसे माबायो नालाय, बायदिसिना जानो लुगैयो। दा ओंखायनो नैबे गाइखेर साहाखौनो लोंसै आरो जोंना बेलासिनि साहा लोंबाय आराम।